हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर BSF कनस्टेबलनि गोदान रिक्रुटमेन्ट ओंखारदों लोगोफोर BSF नि लोगोफोर बेयाव नायनै बाय होनाय दं अर्गेनाइजेशन नेम बर्डार सिकिउरिटि फोर्स माने BSF बेनिफ्राय नेम अफ द पोस्ट कनस्टेबल ट्रेड्समैन बेनिफ्राय टोटल नाम्बार अफ वेकेन्सी बेयाव नै लोगोफोर 2788 पोस्ट दं बेनिफ्राय एप्लिकेशन मोड अनलाइन कैटेगरी गवर्नमेंट जब्स जब लोकेशन ऑल इंडिया बेनो लोगोफोर बेनिफ्राय एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन पास इन मेट्रिकुलेशन 10 एग्जामिनेशन बेनिफ्राय अफिशियल अफिसारखौ होनाय दं नै लोगोफोर बेनिफ्राय नै लोगोफोर पोस्ट वाइज वेकेन्सी डिटेल्स नै मेलफोरनि थाखाय बेसेबां पोस्ट दं नै बाहाय वेकेन्सी डिटेल्स होनाय दं मेलफोरनि लबिया लोगोफोर सिरियल नं 1 दं पोस्ट नेम कनस्टेबल कपलार बेयाव वेकेन्सीया दं 88 बिनिफ्राय सिरियल नम्बर 2 दं कनस्टेबल टेलर बेयाव दं लोगोफोर वेकेन्सीज 47 बिनिफ्राय सिरियल नम्बर 3 दं कनस्टेबल कुक बेयाव दं लोगोफोर वेकेन्सीया 897 माने 897 बिनिफ्राय सिरियल नम्बर 4 दं लोगोफोर कनस्टेबल वाटार केरियार बेयाव दं total vacancies 510 बेनिफ्राय serial number 5 दं constable washerman बेयाव दं total vacancies 338 बेनिफ्राय 6 आव दं लोगोफोर constable barber बेयाव दं total vacancies 123 बेनिफ्राय 7 आव दं constable sweeper बेयाव दं total vacancy 617 बेनिफ्राय 8 आव दं constable carpenter बेयाव दं total vacancy 13 बिनिफ्राय 9 आव दं constable painter बेयाव दं total vacancy 3 बिनिफ्राय constable electrician दं total vacancy 4 बिनिफ्राय constable draftsman दं बेयाव total vacancy 1 constable waiter दं बेयाव total vacancy 6 बिनिफ्राय constable male दं बेयाव total vacancy 4 बेनो जाबाय total मेलफोरनि थाखाय बेयाव total 2651 बिनिफ्राय पोस्ट वाइज वेकेन्सी डिटेल्स फेमेल नै फेमेलफोरनि फैलायबाय लोगोफोर बेयाव नाय सिरियल नम्बर 1 आव दं पोस्ट नेम कनस्टेबल कपलाराव दं वेकेन्सीज 3 बिनिफ्राय सिरियल 2 दं कनस्टेबल टेलर वेकेन्सीज 2 बिनिफ्राय कनस्टेबल कुक दं वेकेन्सीज 47 बिनिफ्राय कनस्टेबल वाटार केरियर दं वेकेन्सीजआ 27 बिनिफ्राय कनस्टेबल वाशारमेनाव दं वेकेन्सीज 18 बिनिफ्राय कनस्टेबल बारबाराव दं वेकेन्सीज 7 बिनिफ्राय कनस्टेबल स्वीपाराव दं वेकेन्सीज 33 बिनिफ्राय टोटल पोस्ट दं लोगोफोर 137 बेनो लोगोफोर बिनिफ्राय इम्पोर्टेन्ट डेट्स होनाय दं लोगोफोर नै बे जोबोद गोनां नोंथांमोननि थाखाय बेनो जाहैबाय स्टार्टिं डेट अनलाइन एप्लिकेशना लोगोफोर नै 15 जानुवारि 2022 नै 15 जानुवारिनिफ्राय जागोन लोगोफोर 15 जानुवारि 2022 निफ्राय बिनिफ्राय लास्ट डेटआ नै 28 फेब्रुवारि 2022 बेयो 28 फेब्रुवारिसिम थागोन लोगोफोर गोबां टाइम दं नोंथांमोनहा बे टाइमनि गेजेराव गोसोबायदि फाथायनो हागोन 15 जानुवारिनिफ्राय 28 फेब्रुवारिसिम मास मोनसेनिबो बारा दं लोगोफोर मास मोनसेनिबो बारा टाइम दं नोंथांमोनहा बे समखिनियाव गोसोबायदि फाथायनो हागोन बिनिफ्राय फी पेमेन्ट लास्ट डेट 20 फेब्रुवारि 2022 फी पेमेन्टनि बिनिफ्राय नै बेयाव नायदो लोगोफोर BSF ट्रेड्समैन एप्लिकेशन फीखौ बाहाय होखानाय दं नै लोगोफोर कैटेगरी वाइज हिसाबै होनाय दं एप्लिकेशन फीआ बेयाव नाय फर जेनेरेल OBC आरो EWS नि थाखाय लोगोफोर एप्लिकेशन फीआ ₹100 बिनिफ्राय फर SC ST एबा फेमेल फोरनि थाखाय लोगोफोर बेयाव एप्लिकेशन फीआ 0 बिनिफ्राय पेमेन्ट मोड अनलाइन मोड बिनिफ्राय बेयाव नायनाय लोगोफोर BSF ट्रेड्समैन रिक्वायर एज लिमिट नै एज लिमिटखौ होनाय दं 01 आगस्ट 2021 नि बादिब्ला बेयाव नै मिनिमाम एजआ लोगोफोर 18 इयार्स जानांगौ बिनिफ्राय मैक्सिमाम एजआ जाहैबाय 23 इयार्स जानांगौ बिनिफ्राय एज रिलेक्सेसन होनाय दं एज रिलेक्सेसनखौ नायदो बेयाव कैंडिडेट्स
who belong to SC/ST category will be relaxed in age up to 5 years नै लोगोफोर 5 बोसोर रिलेक्सेबल नो SC आरो ST नि थाखाय बिनिफ्राय candidates who belong to OBC category will be relaxed in age up to 3 years नै लोगोफोर OBC नि थाखाय 3 years ल' नै लोगोफोर age relaxation बिनिफ्राय नै BSF Constable Tradesman eligibility नै eligibility criteria खौ नायदो लोगोफोर दानिया बेवहाय होनाय दं eligibility criteria candidates should possess matriculation or equivalent with 2 years or experience in relevant trades नै लोगोफोर बेवहाय candidates आ मेट्रिक पास जानांगोननो बिनिफ्राय 2 years experience थानांगोननो बिनिफ्राय बेयाव नै होबावदों 1 year certificate course from industrial training institute of vocational institute with at least 1 year experience in the trade or 2 years diploma from industrial training institute in the trade or similar trade नै लोगोफोर बेयाव होबावनाय दङ 1 year certificate course थानांगोननो लोगोफोर industrial training institute निफ्राय बिनि खमावबो 1 year experience थानांगोननो आरो नङाबा 2 years नि diploma थानांगोननो लोगोफोर industrial training institute निफ्राय बेनो लोगोफोर eligibility criteria बिनिफ्राय physical eligibility दं लोगोफोर नै physical eligibility आ जाहैबाय height आव दं male फोरनि थाखाय लोगोफोर 162.5 centimeters for SC नि थाखाय बिनिफ्राय other category नि थाखायबा नै लोगोफोर 167.5 centimeters जानांगौ बिनिफ्राय female फोरनि थाखाय नै होनाय दं बेयाव 150 centimeters for SC बिनिफ्राय 157 centimeters for other category बेनो बिनिफ्राय लोगोफोर बियो ST फोरनि थाखायबो बेनो लोगोफोर बेवहाय बिदि होदों नाथाय ST फोरनि थाखायबो मेल फोरनि थाखाय 162.5 centimeters आनो बिनिफ्राय आदार फोरना 167.5 आनो बिनिफ्राय फेमेल फोरनाबो बेनो लोगोफोर ST फोरनि थाखायबो 150 centimeters ओमफ्राय बिनिफ्राय आदार केटेगरिनि थाखाय 157 centimeters बेनो लोगोफोर SC आरो ST एखेयानो लोगोफोर बिनिफ्राय सेस माने बिखा सुनायखौ होनदों बेयाव नाय मेल फोरनि थाखाय 76 to 81 centimeters for SC एबा ST फोरनि थाखायबो बेनो जागोन लोगोफोर बिनिफ्राय 78 to 83 centimeters for other category बेनो लोगोफोर बिखा सुनाय only मेल फोरनि थाखाय बेनिफ्राय नै लोगोफोर BSF pet details pet माने physical eligibility test लोगोफोर बेयाव नाय लोगोफोर मेल आरो फेमेल होखानाय दं मेल फोरनि थाखाय नै नायदो बाहाय 5 किलोमीटर रेस इन 24 minutes माने 24 minutes नि गेजेराव नोंथांमोना 5 किलोमीटर खारनांगोन नों बेनिफ्राय फेमेल फोरनि थाखायबो होनाय दं बेयाव फेमेल फोरनि थाखाय 1.6 किलोमीटर रेस इन 8 minutes 30 seconds माने 8 minutes 30 seconds नि गेजेराव नोंथांमोनहा फेमेल कैंडिडेटफोरा 1.6 किलोमीटर खारनांगोन होनदों लोगोफोर बेनो लोगोफोर BSF नि माबाया नोटिफिकेशना लोगोफोर आसा खालायो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबाय जानांगौ लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालायदो शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालायनानै लोगोफोर बेल आइकनखौबो थुना लादो जाहाथे नोंथांमोनहा बिदिनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों